लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर बेवहाय माने बे भिडिअआ बेनो बारा जेबो इम्पर्टेन्ट नङा होननानै आं सानो थेवबो जुदि नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांनो हागोन आरोना लोगोफोर माने जोंनि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गिदिर इउटुबार बिबय बिथांनि ड्र'नआ गोमादों होनना बुंदों सिक्किमाव थांना दं बिबय बिथाङा बै सिक्किमाव थांनायावनो बिथाङा गावनि माने ड्र'नखौ बिरहोदोंमोन बै ड्र'नखौ बिरहोनायाव नाइट शुट लानो थाखाय बिथाङा बिरहोदोंमोन बिथाङा नायसननो रोङाखैनो जे बिथाङा ड्र'ननि बेटारिया जे जोब्बाय होननानै बिथाङा नायसननो रोङासै जेब्ला बेटारि जोबहां जाबाय अब्ला बिथाङा लेन्ड खालामनो नागिरबाय बै लेन्ड खालामनो नागिरनाय समावनो बेयावनो लेन्ड जानानै होबाय मोनफैयासै ओमफ्राय जिथिया बे जायगायाव लकेसन देखायबाय ड्र'नआ लकेसन देखायोना बे माबा ओमफ्राय थांनानै नायबा बेखौ मोनासै आरोना ओमफ्राय बेनि हटेलनि बे हटेल बिगोमानो फन नाम्बार होना गारबोदों होनदों आरो बे हटेल बिगोमाया जुदि ड्र'नखौ मोनमारोब्ला अब्ला बिबय बिथांनो हरगोन होनना बुंदों आरोना जोबोद दुखुनांथाव आरोना 1 लाखनि बारा ड्र'नआ गोमानाय बे जोबोद दुखुनांथाव आसा खालामो बिबयनि गासै लोगोफोरा गासै फ्रेन्डफोरा बै ड्र'नखौ मोनजानो लुबैयो आरो जोबोद माने दुखुआव दं होननानै आं सानो आरोना जों बयबो आसा खालामो जे ड्र'नखौ थाबैनो बिबय बिथाङा मोनथों होननानै मानोना 1 लाखआथ' खम नङाना लाखनि बाराबासो बेखायनो जों बयबो दुखु नांदों आरोना बिथाङा जों ड्र'न शटबो नुगौमोन आरो बिथाङा एसेबां खस्थ' खालामना लानाय बे गोमानाया बे मोनसे खोथा जुदि नोंथांमोना बिबयनि फ्रेन्डब्ला अन्नानै शेयार खालामना होदो बे भिडिअखौ आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय ना मा होनो